Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आं दंफैयो किटचेनाव जोंना बिदिनो लास्ट मान्थनि फास्टिंआ जोब्बाय बेनिफ्राय साननै रेस्ट लानानै जों आरो 40 डेजनि थाखाय जों फास्टिं थानो थांगासिनो दं आरोना दिनै जोंनो आयंआहाय अनलाजों दाउ संना जाहोनो नागिरदों बे जोंनि ओंखाम संग्रा आयं अनला देग्राफ्रा देगासिनो दं आरोना लाजिदो आरो oh isker model lo ki youtube banabo sai last paise ya last paise ba swali na ye kan last paise na বস্তুটা এসে আৰু মুৰ্গী অনলা ও আনাৰস আছে খাব লাগিব নিম্বু আছে স্নেক চৰপট খাব লাগিব Subscribe करना है लेकिन फिर subscribe share करना है आप उनके subscribe share like toyoko kiba eta ko bye bye hebele follow ba kai sa dana so se na ha do se dena na ile so se na la so sa dan din ka thao prayer request perni kalang nai dong ko pernen iper so gas bemari forni request arna ori badi buza bang thaya khawse godan ni bai khbara ana mane ni constant to mari jena le mane fasting of phe ba yo phe bathai मानसिफोरा prayer request langa arna mane bemari forni थाखाय प्रार्थना खालामनो बेबायदि खालि थायो बेयाव लिरनानै प्रब्लेम्सफोरखौ बुंनानै प्रार्थना लायो आरो ओमफ्राय लोगोफोर बे रुनाय आरोना बेखौ जाबाय थादोंमोन आं बिदिल' एटे मारिल' आरो एलाखौथ' आसना किबा बहि माखा सब আছে नाम जायगा रिक्वेस्ट आरोना मानि थाखाय प्रेयार रिक्वेस्ट खालामनाय मानो होनबा बे प्रेयार सेन्टार नालाय बेयाव सान हर प्रेयारनिल' खामानि जायो बाखिफ्रानो बेफोरो मारिखाबाय बे जाजोब्बाय 10 खान मानदिया खाबा थायो ना सापिखिन 10 खान मानदि सासे बेनि बाखिफ्रा बेयाव जाजोब्बाय ओमफ्राय जोंबो जानोसै जोंहा खामफ्लायावनो जानोसै बे अनला दाउ भिन्दि भाजा आयंआ रानना होग्रा हमारे पुखरी टे ढेर আছে বলছেন এই খুরু খুরু সিনি না ভাই হরু হরু ডাঙর ডাঙর হয় খুরু ডিফারেন্স pas nahiyosun na hodo ne yo zaliro ataki dunia wal sasin bedi ye he bedi जोंनि थाग्राया बेनो मोजां नाङो आरोना কোনটো পুখুৰীত ৰে বাহিৰত তই মাছৰ দানা লৈছা না ফাৰ্ষ্ট গেট পাৰ বাই যাম नै बेवहाय एसे गोबावनि उनाव माने 1 बोसोर लानो हागौ बेनि सिगाङावबो जानो हागौ आरोना बेयाव रेस्टुरेन्ट खुलिनो थाखाय सारा बेफोरबायदि रेडि खालामजोब्बाय बेयाव फुख्रि दङ
नै नाय जोङो बेयाव मा खालामदों सारा नै बिदि फोरोंनानै बिदि बानायनो होदों पुरा फिसा फिसा बेबी हा बिमाया नै गोदोरा बिमा बिमाया बिमानो ओमफ्राय बिमाया बे मान अन्थाव अन्थाव नै बिदि दै होदो बेयाव दाना होदो नै थुख्लु थुख्लु अन्थाव अन्थाव माबायदि जायो बिदि लाइट होयो खोबना दोनो आरोना सोरबाफोर गोसो दंबा ट्राइ खालामनो हागोन Anjali eta actress asina her naam दा खोबगासिनो नै ओमफ्राय बिदि गारो आरोना संख्लाखौहाय बोखार बोखार होनांगौ बनायसै गेराबनांगौ मरिसे नायखै मर्निं मर्निंनि सा लोंनायनि दावराव सोमलाया लाजिसोदों माखौबा बिस्कुटखौ फोजोबखाबाय नालाय माने लेथ्रा इसोरो साहाखौबो जगावसो लाखायो नै गोसोखौ हामा नांदों जा जसिनो आंखौ नागिरबाय थादों आरोना सां सिं माने नागिरो खाथि खाला खनाथिं थांनानै नागिरबाय फैयै फैयै होननानै ओमफ्राय आरो हरनि 1टा बारथायावबो फन होनो रोङाना फ होननानै मबाइलखौ होयो आरोना ओमफ्राय फैयो होनदों होनबाना माने फनखौ बुनांगौ आरोना रायलायसिगोन एकदम फै फै लरबाय थासिगोन आरोना हामा नांसिलायबाय आरोना गोसोखांदों ओमफ्राय बेयाव लारि लारि होगोन बेयाव माबा बानायबाय थानायलाय जाथ'वाखै ओमफ्राय नै बे गोदान गायनाय बे जाखानाय आरोना ओमफ्राय बिदिया बालि जाजोबना सुस्र'दो आरामनो बिदि मैलाफोरखौ सुस्र'नोसै आरोना ओमफ्राय लारि दोनजोबनोसै बालि जाजोबदों आरो समायना नुबाय आरो बेयावबो दङ बेखौबो बेफोरखौ सुस्र'नांगौ सबसे फिसा आरो बिदि मैला जानाय जानायखौ सुस्र'फिननानै बै जायगानिफ्राय लाबोनानै बिदि लारि दोनदो आरो दिखाय ओमफ्राय दा जोंना खामानिया जोब्बाय जों दा हाखु दाखु दुगैबाय आरोना मैगंल' हाना थांनो मोन्दोंमोन मालाय मोनजोबलायलांबाय आरोना जों माने गिर्जा खालामदोंमोन मानो होनबा दिनै 40 days जाबाय सिगाङावथ' माने न'आवनो बानायदोंमोन नालाय ओमफ्राय नै दा 40 daysनिखौ गिर्जायाव बानायनानै जों गिर्जासो खालामबाय प्रार्थना जोब्बाय दा मोनजोब्बाय दा माने खुरना होनोसै आरोना लाल सा जानदों बेयाव বেছি মানুহ নাই দেই হাতিব দুটা দুটা দিলে বেছি মানুহ নাই হাতিব বোলো बेग गिलास लाग्रा ओमफ्राय जामनज्ला बायदेवआ साहाखौ लागोन आरो बेयाव जामनज्ला बायदेव बेनिफ्राय मानसिफ्रा साहा लोंग्रोसिगोन बिलाहिदों ना मोननो बाखि दंबावो नालाय बेयाव दङ खावसे बेलेगथिं दङ दालि रङालाव सयाबिन आरो मामोन केसलिटु आलु पापर नाया रेडि बानायगासिनो दं जायाखै आरोना निम्बु खाथिम दे ना आलु जाजोब्बाय बिलाइजोंसो नायदों आयंआ मोनजोब्बाय नालाय जों अन्जलि दर्पन सामला बिदिनो ओंखाम ओंख्रि हायना होबाय आरोना माने 40 daysनि कास ना भस होनो नोंसोरो जोङो कास होननाबो बुङो बिदि दंमोन आरोना बिदिनो बांद्राय मानसिथ' गैयामोन 50-60सो जागोन आरोना बिब्दिनो जों होबाय जाहोबाय आरोना पापड़ दिया तरकारी दिया माछ दिया दालि मोर भात ओमफ्राय नै बेयाव जागासिनो दं आरोना बेनिफ्राय जोंबो जानोसै नै बिलाहि टप माने बिलाहि बाथोन ना मा होनो उधर देखो उधर तो अंजलि माছ खाई আছে বাইনে মাংস খাই আছে
नैबे खर'सानिफ्राय मेरायबायल' थायोना ओमफ्राय जेबो फोना नालाय बिदि जादों কৰি মন নাই আজিকালি ষ্টাইল কৰিবৰ কাৰণে বুঢ়ী হ'লো না ओइ अनजलिया ओमफ्राय जों जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय दा दिनैल' लास्ट माने ओंखाम जानाया जोंना ओमफ्राय गाबोननिफ्राय 40 days फास्टिं नालाय जोङो फास्टिंनि थाखाय बेलेगथ' जों जेबो जाया ORS जुइस बेनिफ्राय मा होनो बिदिनो ग्लुकन-डि आरो मेगिखौ जोङो सानबेसेदो मोनजायो बिदि नायनानै जानोसै आरोना ओंखायनो 40 daysखौथ' जों बेनिफ्राय ओंखारला नालाय बेनिखायनो बाजार खालामना लायनोसै माखासेया इमान दिन जाबाय माने अखा हानाय दिनैसो सुनो मोनो एसे रानफ्रा जादोंमोन नालाय दिनै बोथोरा अनजलि कापड़ तो किबा কৰি দিম পাল্টাই দিম